नों बानायनानैबो खोन्थानो हानांगोन। आङो बाथौआरिखौ रायनाय मोनदों। बाइबेलाव ओरैबायदि लिरनायनो मामा बाइबेलाबो दंखायोबा हाद्रियाबो दंखायोबा बानायनो माथो बेसे गोबाव नांबावगौ? हेलौ लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनो जासिहरनाय थाफिनलायबाय। स' लोगोफोर गासैबोथ' मिथिखायो जानांगौ माने दा ससियेल मिडियायाव मा सलायबाय दङ। स' बाथौनि बागै सलायबाय दङ। बिदिनो आंबो मोनसे भिडिअ लानानै फैदो। स' मा बुंनो लोगोफोर गोबां दुखु मोनदों माने बर' बाथौ धोरोमफोरा माने सासे मानसिया मा बुंदों माने बर'नि बाथौआ बर'नि धोरोम नङा होनना बुंदों आरोना। स' बिदि बुंथांनाङामोन ब्रादारा। नोंखौ नुवाखै फेसबुक नुवाखै भइस हगारदो भिडिअ बानायबाय थायो नोंथाङा। स' बिदि बुंद्रायनामोन नोङो एसे गोरोन्थि जादों नोंथांना। स' बोरै नङा जाखो जों आग्लानिफ्रायनो बाथौ धोरोम सिबिनाय माबानाय एसे गाजा गोमजा मोजां बाथौ धोरोम गामसा गाननाय आर'नाइ लानाय। स' बेफोर मानो नङा जाखो जुदि बाथौआ नङाबा ख्रिस्टानाबो नङा बेफोरबायदि जायो बाथ्राया। नों दा जिबायदि बुंदो माने ख्रिस्टानजों बाथौ धोरोमजों नांलायनाय बायदिसो खालामनो न बिदि दावहासो जागोन जुदि नों बिदि भिडिअ बानायनानै जुदि बाथौ धोरोमखौ नङा होनना बुङोबा नोंनिया बहुद 100% गोरोन्थि जागोन। स' गाज्रि मोननाङा आंबो निमाहा बिखायो माने आंनि ख्रिस्टान भिउवारफोर नायनायफोर आंगोफोर माने नायदोबा ख्रिस्टानखौ माबा बुंदों होनना बिदि गाज्रि मोननाङा। स' जों बाथौ धोरोमफोराबो आंबो बाथौ खिन्थु आंबो एसे दुखु मोनदों नङानोखौ ब्रादार बिदि भिडिअ लाबोनो हादों। स' गोबां मानसिनि दुखु मोनखायो आरोना बिदिबा मा बुंनो मोजाङै माबादो बिदि हिन्दुनि माबायै ख्रिस्टाननि माबायै बानायनाङा। बयबो भगबान बयबो इसोर ख्रिस्टानाबो इसोर बाथौआबो इसोर भगबानजों रावखौबो मुगैना लाब गैया माने बाथौआबो बिदि माबाबो बिदि ख्रिस्टाना बिदि होनना मुगैना लाब गैया आरोना। गासैबो एखे रावखौबो राव मुगैना लाब गैया सबबो इसोर सबबो फैनाय भगबानानो माबानाय सबबो बुजिबायना। स' नोंथांमोना